फरेस्टआ गावखो ना सोर गावखो आं मिथिला दा माजों जायो संख्रिजों जायो ना बानलुजों जायो बे फेरेंगाया बे फेरेंगाखौ नायबाय था आरो माथो बुंबावनो आंना मोनसेल' आरो बुंबावनो लुगैदों जे BTR गोजोन सान्थि फैनायाव मानसि बुथारनायाव जोंहा गोजोननाय गैया। आंनि गामिनि सासे सुबुङा जिउ गोमालांबाय औ बेनि सोमोन्दै दा मा फोरमायनो? आङो जा सारा सोंदों बिनि सायाव आं बुंनो लुगैदों आरो गोबां दुखुनि बेलायाव दङ हिसाबै आङो गोलाव बाथ्राखौ बुङालासिनो थार खोथाखौल' बुंनो लुगैबाय। दा जोंनि जायगायाव ओरैबादि जादों जेनाखि PMGY न' मोनदोंमोन दा बेयाव हाग्रायाव दंफां लायनायाव सासे मानसि जोंनि गामिनिनो हेमन्त नार्जारि बेखौ फरेस्टआ गावथारदों आरो दिनै बरपेटायाव खालामहैदों पस्टमर्टेम रिपर्टखौ फैगासिनो दङ लाबोनाया सफैगासिनो दङ। दा बिनि बेलायाव दा जोङो न'खरावबो रेडि जाना दङ। फारसे जोङो बे न'आव हेमन्त नार्जारिनि जायनाखि बिसि अनसुलि नार्जारि बिनि आंगो फिसा सानै दङ आरो बे आंगो फिसा सानैयाबो सानै फिसाजोजो। दा बेवहाय फिसा हौवा गैया जाथि खुरमा गैया आरो बियो सासे क्लास 1 उन्दै आरो सासे 6आव मोननाय हिरा नार्जारि। दा जोंहा ओरैबादि दुखुआव दङ रायजो राजा आरो बयबो फैदों लोब लोब नुफैदों बिथांमोननि न' आरो बिथांमोननि जानाय थानाय बेबस्था बायदिसिनाखौ आरोखि। दा नोंथांमोना सफैदों बावबो आंहा गोजोननाय दङ आरो माथो बुंबावनो आंना मोनसेल' आरो बुंबावनो लुगैदों जे BTR गोजोन सान्थि फैनायाव मानसि बुथारनायाव जोंहा गोजोननाय गैया आं बेखौ बुंबाय आरोखि। हेमन्त नार्जारि बिथाङा मा मावना जायोमोन? हेमन्त नार्जारि जोंहा मावनानै जानायाथ' हाजिरा मावो। दा न' मोनदों नोंथांमोना नुगासिनो दङ बे न'नि थाखायल' दंफां लायदोंमोन आरो जेबो मावनो रोङा बे। जौबो लोंनाय गैया बुलायनायबो रेकर्ड गैया नांलायनायबो रेकर्ड गैया बेहा गोसोबादि उन्दै सानै दं एकदम उन्दैया दाबो बाजाबाय थायो बिफाजों बाजाबाय थायोमोन आरोखि। माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायाव खोनानो मोन्दों बिथाङा दंफांनि बेफार खालामोमोन होननानै नंगौ नामा? बेथ' आंनि नुनायाव नङा गैया बेहा बेबादि खमथा गैया। बिनि बेबस्थाया ओरैबादि नोंसोर नुखाबाय बेनाव थाखा फैसाबो गैया न' बाङाबो गैखाया गभर्नमेन्टनि मोननाय न' जास्ट बेनि थाखायल' दंफां लायदोंमोन बावनो बिथांखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारनाय जादों। फरेस्टआ गावखो ना सोर गावखो आं मिथिला दा माजों जायो संख्रिजों जायो ना बानलुजों जायो बे फेरेंगाया बे फेरेंगाखौ नायबाय था नायफैना नायफैया। दा बे बुब्लियाव जिथुके दिनैनि दिनाव सान्थि गोरोबथानि उनाव बर' हारियाव एक्सट्रिमिस्ट होननाय बुस्थुआनो गैला। दिनै बिथाङा बधय जेनेबा न' लुनो थाखाय दंफां लायदों बे जेबो मेटार नङा खिन्थु बिथांखौ जुदि दाय मोनदोंमोनब्ला बिथांखौ डाइरेक्ट गावनो सोर अर्डार होखो बेनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायावथ' दंफांखौथ' लायनो मोनखायामोन नियमाव नङा होमबा फरेस्टनि बुस्थु सोंनांगौ पारमिसन लानांगौ बे मोनसे थाबाय मोनसे नोंनि कुइसनाव प्लास ओमफ्राय नैबाव माखासेया मा होननांगौ जाखो बेखौ गावबागावनि माबा मानसिखौ गावथारदों बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' जेलानाखि BTRआ मा जादों सुक्ति जादों बिनि उननिफ्रायनो अस्त्रजों थैला अस्त्रजों गावलायला जोंनाव माने सुख सान्थि फैबाय होननानै प्रमद बर'आ बुंबाय थादोंमोन। दिनै सरखारासो गावसिनदों उल्था एक्टिभिस्टआ गावसोरसो नङा होमबा जोंथ' पाब्लिकनाव सिलाय गैलाना सोरनाव सिलाय दं रावनावबो सिलाय गैया जों रोङाबो। बिथाङा नंखायै गावथारजाबायबा बिथाङा सासे गोरिब गुन्द्रा थासारिनिफ्राय जिउ खुंनानै बिथाङा न' लुनायनि दंफां लायनायाव गावथारजानाया न्याय मोननांगौ होनना नोंथाङा सानो नामा? आंथ' नांगौ मा हिसाबै नांगौ होनोबा हौवासा गैया जेराव ना बिमा गैया बिफा गैया गारजेन गैला जाथि खुरमा गैला दा बिनि सायाव उन्दै सानै थालांबाय बिसोरखौ सोर नायगोन? हायोबा सरखारा मोजांबा गाबोननो फैनानै नायफैथों प्रमद बर'आव फेरेंगा साख्रि होफैथों बा माबा मोनसे स्कुलाव फोरोंहैथों उन्दैफोरनि थाखाय आरोखि ना आरो बिसोरनि थाखाय मोनसे लाइफनि थाखाय मोनसे खथा दोननानै हो
पाब्लिकआ जों लुगैनाया रायजो राजानि साननाया बेयो आरोखि फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। मोसासो आं मोसा